थाथ'सो बानायनांदों ओरैबायदि हट जायो बिमाया सिख्लायाव जिलिक जालाक एकदम ओरै लाना थाङोमोन खोमा हाथाय बाजाराव हेल' एभ्रिवान खुलुमबाय वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल मनास ब्लग गासिबो आं गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नाथाय आङो एसे बिजिमोन ओंखायनो भिडिअ लाबोनो हायाखैमोन स' दिनै आङो सानबाय भिडिअ मोनसे लाबोनोसै नोंथांमोना थाम्बनेलखौ नुनानैथ' मिन्थिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव दिनै भिडिअ लाबोदों स' आङो दिनै देखायगोन आंनि आबैनि दिननि माने आंनि गोदोनि आइ सिख्लानि जोमग्राफोर आरोना जोंहा दिनै आइनि गद्रेजाव नायनोसै मा मोनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम फार्स्टआवनो दं नैबे गांसे बिदि आरोना नै गोमो कालार इनिफ्राय बेयाव मैथा कालार ना मा होनो बे कालारखौ बिदि दङ आरोना जा मोजां नुयोना नै खाथिनिफ्राय नायनो हागोन लरेस ना मा होनो लरेस होनाय दानिया नैदिया एसे गुवार गुवार जायो आरोना आवगोलनिया नै खटेब खटेब माने फिसा फिसा जायोमोन ओमफ्राय गांसे लाबाय थानोसै मोजां मोनबाय आं नै फिसा फिसानो नोंथांमोना बोरै नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय आं बेखौ लाबाय थानोसै बेनिफ्राय दं नैबे गांसे वाव जि मोजां नुखादोंना बेखौ आं बिराद फसायबाय बेखौ नोंथांमोना बोरै नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय जा मोजांखा आं बेखौ लानानै नायनोसै र' वाव जि मोजांखा ना बिदि गुफुर होदेरदों नालाय ओंखायनो माने कालारा मिलायदों आरोना बेरस्रांजोबदों एकदम नै आगरा जि साइजखा इनिफ्राय नेक्स्ट दङ बे गांसे बे पुरा लरेस आरोना नै वाव बबे फिसा सिनायलायाखै आं अबेखि सा अबेखि सिं बेयो नै बेखै बिदि दङ ओमफ्रायो बेखै बिदि दं आरोना अबेयो सा अबेयो सिं मिथिला मोननैखौबो लाजायो खोमा मोननैखौबो गोदानानो जाना दं बे गांसे सा आरो सिं पात्ता मोना नै बेखिबो लाजायोमोनदां बेखौ आइनाव सोंबासो मिथिसिगोन ओमफ्राय नेक्स्ट दं नै वाव आइनि चइसफ्रा बिराद मोजां खिन्थु नै बिराद बरिया आगरफ्रा ना बिराद मोजां मोजांखा बे बांद्राय आवगोलनि नङा आरोना गोदोनिद्राय नङा आरो एसे माबायाव बायनाय मोनदां एसे बियो माबायैनो जाना दं मोजाङानो जाना दं माने दानि स्टाइलनि जि बायदि नुलाङो आरोना बेखौ गोदोनि नङादां बेयो गोदोथारनि नङा आरो माने दा आं दहायो जि मोननै देखायदोंमोन ना बेथ' एकदम गोजाम आरोना गोदोनिथार लरेसनि फालिफोरमोन ओमफ्राय बियो आख' एसे माने लरेस गैया आरोना बेबो गोदोनि आंनि बिमाया सिख्लायाव पुरा जिलिक जालाक एकदम ओरै लानानै थाङोमोन खोमा हाथाय बाजाराव होनदो जि मोजां मोजां नुदों जिखौ नै बेयाव एकदम लरेस दाफबनाय गोजा नै
गोदोनिफ्रा खालि लरेसजों जिलिक जालाक एकदम जोंख्लाबनायल'मोन नामा दख'नाफ्राबो नै बेखौबो माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आरो बे गांसे नैदि आरोना पुरा मोदोम मा होनो मोदोमसे ना मा होनोमोनथाय आं बावबाय मोदोम गंसे होनोना दख'नाफोरखौ मोदोम गंसे माने पुरा फुल बिबार थानाय ना बेबो नै फारसाया फुल बिबार थानाय आरोना पुरा सोबावनो बिबार दङ बिदि फिसा फिसायै मोजां नुदों बेखौबो ना माबायदि नुदों नै आगरफ्रा रिगि रिगिनो जि मोजां फिसा फिसायै इनिफ्राय बारा गैला माने दंमोन आरोना आइया माने बिदिनो आयं जानायनो हरबाय सोरनोबा आबैनो हरबाय बिदिनो हरै माने गावनिया एसेल' दं आरो गोदोनिखौथ' दाथ' लाला रावबो होमबाबो जोंहानाव दंमोन बेखायनो आं शेयार खालामनो सानबाय नोंथांमोना साननो हागौ सोरबा सोरबा एखौलाय मानो देखायखो होननानै बे मोनसे मेम'रिज आरोना गोदो गोदायसो होनो नागिरदोंमोन सरि फैगौ माने बोसोरफ्राव देनां नायनो आरोना देनां नायनो थाखाय भिडिअफोराथ' थाबाय थागोन नालाय बेखौनो बानायनानै दोनबाय आङो ओमफ्रायो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनानै सानबाय आरोना आङो ओंखायनो भिडिअखौ बानायबाय लास्ट आरोना नै बे गांसे बे पुरा माने लरेसजों जोंख्लाबखानाय बेथ' नैबेरो सेस लरेस गोजा आरो मोसानायफ्राव खम मोजां बेफोरो लानोना हराव मोसाबाथाय लानानै मोसानांगौ बेखौ पुरा जोंख्लाबनायनि मानसिजों मोदोम गंसे जोंख्लाबजोबनायनि मोजांथ' आजिखालिथ' आरो जोंख्लाबनायखौसो बांसिन गानोना मोसाबाबो गोदोबो बिदि जोंख्लाबनायखौसो लायोमोन मोसाबाथाय हराव मोजां नुयोना जोंख्लाब माख्लाब बेखौ मोजांथार नुदों बेखौबो मोसानायाव लाजागोन बैसागुफ्रावबो नङाबा अबेबा फांसनफ्राव मोसाबा स' बेनोसै फारसाफोरा नोंथांमोना अबे गांसेखौ मोजां नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेनिफ्राय आंनि मबाइला एसे दाम खमनि नालाय भिडिअखौनो थाथ'सो बानायनांदों ओरैबायदि हट जायो माने मबाइला गुदुं जायो ओमफ्राय केमेरा अन जायाना गुदुं जाबाथाय ओमफ्राय नेथ' बानायबाय आं ससे दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन